जोंहा अमित शाह सारा फैनानै बेवहाय गोबां लेक्सार होलांदों, गोबां खोथा बुंलांदों आरो बेजों लोगोसे आसामनि गोबां केबिनेटफोर फैदों, आसामनि सीएम बिथांमोना फैनानै दिनै नों सोंनाय बादिनो दिनै नोंगौ 80%आ दिनैहाय मावफुंजाबाय होननानै बुंदों। एक्चुअली बिथाङा बेवहाय गोबां रायजो राजाफोरखौहाय नुनायनि गेजेरजों बिथांमोनखौ माबायदि गोजोन होनो हागोन नैबादि स्टाइलाव माखासे बाथ्राफोरखौ दिनै बुंनो गोनां जादों। शिव प्रमद बर' बिथांनि जिखिनि भाषण होबोनाय, जिखिनि खोथा बाथ्रा बुंबोनाय, 5 बोसोराव जिखिनि मावनाय गिदिर गिदिर खोथा बुंबोनाय दिनै बेफोर जाफुंबोआखै आरो दिनै रिहेबिलिटेसनफ्रा दिनै मानो साक्सेस जाबाखै। नाथाय जोबोद दुखुनांथाव जे मोननांगौ मोनथायफोरा क्लियार जाजोबलायाखै। दिनै मार्टिसफोरनि मोनथायाबो क्लियार जायाखै। खुलुमबाय बयखौबो। नोंथांमोना थाम्बनेल आरो इन्ट्र' भिडिअ नायनानै मोनथिखाबाय जानांगौ आं मानि सोमोन्दै आपडेट लानानै फैदों। इउनाइटेड फराम अफ XNDP-आ थार्ड पलिटिकेल पार्टी दाफुंनो थाखाय परबतजरा ओनसोलनि माखासे मेलेमजिबिफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल जथुम्मा खुंदोंमोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव रोखायैनो फोरमायनानै होदों इउनाइटेड फराम अफ XNDP-निफ्राय। नोंथांमोना नायनानै लालाय बिथांमोना मा बाथ्रा फोरमायदों। जोंहा अमित शाह सारा फैनानै बेवहाय गोबां लेक्सार होलांदों, गोबां खोथा बुंलांदों आरो बेजों लोगोसे आसामनि गोबां केबिनेटफोर फैदों, आसामनि सीएम बिथांमोना फैनानै दिनै नों सोंनाय बादिनो दिनै नोंगौ 80%आ दिनैहाय मावफुंजाबाय होननानै बुंदों। एक्चुअली बिथाङा बेवहाय गोबां रायजो राजाफोरखौहाय नुनायनि गेजेरजों बिथांमोनखौ माबायदि गोजोन होनो हागोन नैबादि स्टाइलाव माखासे बाथ्राफोरखौ दिनै बुंनो गोनां जादों। मानो होनबा दिनै जायिखौ जुदि जादों होनलाङाब्ला, जायिखौ जायो होनलाङोब्ला दिनै बेवहाय गोबां रायजो राजाफ्रा बाहाय दुखु मोनगौमोन। दिनै जोङो नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय परबतजरानि टिपकाइ बाजार सेरावहाय मोनसे कमिउनिटि हलावहाय इउनाइटेड फराम XNDP-आ बे परबतजरानि मावथिफोरखौ लानानै आरो लोगोसे बे परबतजरा ओनसोलनि NDP-खौ मोजां मोनग्रा फेमिलि आरो लोगोसे बेवहाय गोबां जाथि जन'गोष्ठि हारिनि बिथांमोना दिनै इउनाइटेड फराम XNDP-नि लेंहरनाय बायदिनो दिनै गोबां बाहागो लाफैदों। बिनि थाखाय आङो बिथांमोनखौ गिबियाव आङो धन्यबाद होग्रोदों। बेनो जाहैबाय जोंनि बर'नि मोननै रिजनेल पार्टी दङ। बे मोननै पलिटिकेल रिजनेल पार्टीखौ दिनै बर'फ्रा गोबां आंगायनाय मोनबाय। मानो होनबा दिनै BPF सरकाराबो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाबो गावल' अकलखरिया दिनै बिथाङा हारसिङै दंसै। बिथांजों लोगोसे गोबां दिनै बिस्वजित दैमारिनिफ्राय आरम्भ खालामनानै, चन्दन ब्रह्मनिफ्राय आरम्भ खालामनानै, जयनिफ्राय आरम्भ खालामनानै, सावरायग्रानिफ्राय आरम्भ खालामनानै, खाम्फा बरग'यानिफ्राय खालामनानै, हितेश बसुमतारिनिफ्राय आरम्भ खालामनानै, रेवरेवा नार्जारिनिफ्राय आरम्भ खालामनानै जोंहा बनगावनि MCLA बिथांमोनखौ आरम्भ खालामनानै दिनै गोबां दिनै BPF-नि दैदेनगिरिफ्रा दिनै गुबुन दलाव दिनै थांजोब्बाय। दिनै बिथाङा अकलखरिया जानानै दङ आरो दिनै बिथाङा जोंखौ लेंहरदोंमोन रायज्लायनो होननानै, नाथाय बिथाङा जोंनो जिखिनि रायज्लायनायाव जिखिनि माखासे स्पेसनि बाथ्रा जोङो बिदोंमोन, जोंनो माखासे जायगा बिदोंमोन, दिनै बिथाङा होनो हाया। बिथाङा स्पष्ट जोंनो क्लियार खालामबाय। बिनिखायनो दिनैहाय जोंनि इउनाइटेड फराम XNDP-आ मोनसे गोदान बिफलक हिसाबै मोनसे थार्ड पलिटिकेल हान्जा दानो थांगासिनो आरो बेजों लोगोसे दानि बर्थमान सोलिबाय थानाय प्रमद बर'नि दैदेननाय, गबिन्द बसुमतारिनि दैदेननाय UPPL सरकार, दिनै बे UPPL सरकाराबो दिनै 5 बोसोराव दिनै मा मावबोखो मा मावबोआखै आरो बेसिकेलि दिनै जोंनि NDP-नि क्लसाव लिरजानाय माखासे नाम्बार्सफ्रा दिनै गोबां दिनै थालांबाय आरो बेजों लोगोसे बिटिआर सरकारनि शिव प्रमद बर' बिथांनि जिखिनि भाषण होबोनाय, जिखिनि खोथा बाथ्रा बुंबोनाय, 5 बोसोराव जिखिनि मावनाय गिदिर गिदिर खोथा बुंबोनाय दिनै बेफोर जाफुंबोआखै। दा बेफोरबायदि जाफुङैखौ नोजोर बोनानै दिनै बिथांनि माखासे सापर्टारफ्राबो दिनै जोंनि नैबे थार्ड पलिटिकेल हान्जा दानो थांनायाव बिथांमोनहाबो गोबां जोंखौ मदद हरदों। खार'ना जाबाय मा, बिथांमोननि प्रतिश्रुति होनाय बायदि दिनै जाफुङाखै। रायजो राजायाबो दिनै आंगायनाय मोनबाय, थगायजाबाय थादों। थिग बेबायदिनो दिनैनि तारिखआव BPF-आबो सेम अबस्था फैबाय। दिनै बिथांमोनाबो नाम्बार्स गैला, खमायबाय। ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा जोंखौहाय बे थार्ड पलिटिकेल हान्जा दानो थाखाय जोंखौ इसुरेन्स होदों आरो जोङो बे थार्ड पलिटिकेल हान्जाखौ दाखांनाय लगे लगे जोङो बे BTC ओनसोलाव
जोङो साफ्रोमबो बर' रायजो राजा साफ्रोमबो मेलेमजिबि इन्टेलेक्सुयेलफोरनिफ्राय जों सहाय मदद मोनगोन आरो मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठि हारिनिफ्राय जोङो नैबे थार्ड पलिटिकेल हान्जाया दाफुंनायनि गेजेरजों जोङो सहाय मोनगोन आरो मदद होगोन आरो जोंनि बे फैगौ बिटिसि जिहेतु इलेक्सन सेप्तेम्बराव जे दिनै आसामनि सिएम बिथाङा दिनै डिक्लेयार होदों बेवहाय जुदि इलेक्सनाव जोङो बेवहाय जरदानैनो जों बाहागो लानानै बेवहाय जोङो गोबां नाम्बार्सआव बिबाङाव जोङो देरहानो हागोन बेखिनिखौ जों मिजिंथिदों मानो होनोब्ला दिनै जों जाय मानसि बिथांमोनजों जों लोगो हमदों रायलायदों बिथांमोना जोंनो फ्रायानो मोजां मोनसे पार्सेन्ट जोंनो होबाय थादों बेखिनिखौ नोजोर बोनानै दिनैहाय जोंहा मोनसे बिसास दं आरो दिनैनि नैबे पर्बजरा टिपकाइनि मोनसे कमिउनिटि हलाव जुदि जिरायनायनि जुदि दिनैनि जिखिनि सावगारि बे सावगारियाथ' ओरैबायदि मोजां मथा मथि दिनै गिबि खेब सावरायनाय थार्ड पलिटिकेल हान्जा दागोननि माखासे बाथ्राखौ बाव एसे बेरखांदों दा बे बेलायाव बेरखांनायावनो ओरैबायदि बे ओनसोलनि माखासे मेलेमजिबि माखासे रिटायार्ड पार्सनफोर गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठिनि माखासे साननो हनो गोरोंफ्रा दिनैबो बाहागो लाफानानै जों शेयार खालामफादों जों माखासे बाथ्रा रायलायनायखौ दिनै जों मोजां मोनदों जे बिथांमोना 100% जोंनि बुंनायखौ बिसास आरो फोथायनायनि गेजेरजों बिथांमोना जोंखौ मदद होगोन बेखिनि बुस्थुआ दिनै नैबे पर्बजरा ओनसोलाव जोंनि गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठिनि माखासे साननो हनो गोरोंफ्रा दिनैबो बाहागो लाफानानै जों शेयार खालामफादों जों माखासे बाथ्रा रायलायनायखौ दिनै जों मोजां मोनदों जे बिथांमोना 100% जोंनि बुंनायखौ बिसास आरो फोथायनायनि गेजेरजों बिथांमोना जोंखौ मदद होगोन बेखिनि बुस्थुआ दिनै नैबे पर्बजरा ओनसोलाव जोंनिफ्राय जाय मानसिया बिजाथि जागोन बे बिजाथिया 100% देरहानाया बे रोखाखा दा बेखिनिखौ जों नुदों बेनिखायनो नोंथांमोननि बे ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ गोरों गोरा नोंथांमोनखौ जोङो खावलायहरदों अननानै एनडिएफबिआ 30 बोसोर दावहा नांनायनि माखासे जारिमिनखौ बा एनडिएफबिनि गोलावसिन लावसिन आरो गोबां थैबोनाय बिबां आरो दिनै सेन्ट्रेल जेलाव थानाय गोबां समस्याफोरखौ लानानै मावफुंनांगौनि थाखाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा जोंखौ मदद खालामगोन आरो एकर्ड जाखांनायनि उनावबो दिनै जोंहा मानगोनां फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि सारा दिनै जेलावहाय दङ आरो बेजों लोगोसे 64 दिनै लिडार आरो केडार्सफ्रा दिनै सेन्ट्रेल जेलावहाय दिनै दंगासिनो नेपालावबो दङ आरो दिनै केसफ्रा गोबाङैनो दिनै हाइनेस नन हाइनेसआवहाय मोनसे थाखो रानलायनानै दिनैहाय दोनजानाय दङ बे केसा दिनैसिम जाफुङाखै बेफोरबो जोंनि गेजेराव दानि माखासे सलायबाय थानाय इउपिपिएल सरकारनि सायाव दुखु मोननाय गोबां फेमिलिफ्रा गाज्रि मोननाय फैदों बेनिखायनो आसा मिजिंथिदों बे इउपिपिएल आरो बे बिपिएफ मोननै पलिटिकेल हान्जाखौ जोंनि बर'नि माखासे सुबुंफ्रा दिनै आंगायनाय मोनबाय बानाय मोनबाय थगायनाय आरो थगायनाय बे सोदोबखौ दिनै बिथांमोना बानाय मोननानै नैबे थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जा दानो थांगासिनो बेखौ बिथांमोना बजबनानै लागोन आरो जोंनि खोथा होनाय बायदिनो जों साक्सेस जागोन बेखिनिखौ जों मिजिंथिदों आरो दिनैनि नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों बे मेसेजखौ हरनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों थेंक इउ नंगौ जोंनि बे क'क्राझार जिल्लानि सिङावनो 13 तारिखनिफ्राय लानानै 16 तारिखसिम मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि मोनसे मिटिं जाना थांबाय बे मिटिङावहाय नंगौ आसामनि हम मिनिस्टार जोंहा अमित शाह सारा फैनानै बेवहाय गोबां लेक्सार होलांदों गोबां खोथा बुंलांदों आरो बेजों लोगोसे आसामनि गोबां केबिनेटफोर फैदों आसामनि सीएम बिथांमोना फैनानै दिनै नों सोंनाय बादिनो दिनै नंगौ 80%आ दिनैहाय मावफुंजाबाय होननानै बुंदों एक्सुवेलि बिथाङा बेवहाय गोबां रायजो राजाफोरखौहाय नुनायनि गेजेरजों बिथांमोनखौ माबायदि गोजोन होनो हागोन नैबायदि स्टाइलाव माखासे बाथ्राफोरखौ दिनै बुंनो गोनां जादों मानो होनबा दिनै जायिखौ जुदि जादों होनलाङाब्ला जायिखौ जायि होनलाङोब्ला दिनै बेवहाय गोबां रायजो राजाफ्रा बाहाय दुखु मोनगौमोन हयथ' गोबां रायजो राजा कुइसन खालामगौमोन बे थासारिखौ नोजोर बोनानै दिनै बिथाङा जिखिनि बाथ्रा बुंलांदों बियो फ्रायानो दिनै जाफुंजोबाखै दिनै जुदि जादों होननानै जुदि बुंदोंब्ला एग्जाम्पल हिसाबै दिनै मानो 2-3 हाजारनिबो बारा दिनैहाय हाइनेस नन हाइनेसनि केसा दिनै मानो जोबाखै आरो दिनै रिहेबिलिटेसनफ्रा दिनै मानो साक्सेस जोबाखै दिनै मेलेसियानि माखासे समस्या मानो सल्भ जायाखै एक्सरिजियाफ्रा दिनै मानो सल्भ जायाखै आरो दिनै नेपालाव थानाय आरो दिनै सेन्ट्रेल जेलाव थानाय बे केसफ्रा दिनै मानो उदां अख्रां फैनो हायाखै दिनै बेखौ नोजोर बोयोब्ला बहा 80% दिनै सल्भ जादों जायाखै सोरनिबा थाखाय जादों जानो हागौ नाथाय इउनिटेड फराम एक्स एनडिएफबि बा बारग' एनडिएफबिफोरनि थाखाय बे बुस्थुआ दिनैनि नोजोराव जों बुंनो थाङो मथा मथि पार्सेन्ट हिसाबै राननांगौ जायोब्ला जोंनिफ्राय जों नोजोर होदों मथा मथि 30%सोल' बियो जादों जों बुंनो गोनां
बेखिनियानो इउनाइटेड फ्रमनि थार्ड पलिटिकेल पार्टिया दिनै दानिया जोबोद गोनां आरो आर्जेन्ट जानानै फैदों मानो होनबा सुक्तिनि गेजेरजोंबो जाय बिथाङा दिनै सुक्ति खालामदों जेलाव थानो गोनां जादों आरो जोबोद दुखुनांथाव सुक्ति जाखांनाय लोगो लोगो माबा मोनसे एग्रिमेन्ट जाखांनाय लोगो लोगो बे बुस्थुआ क्लियार जानांगौमोन जायहा सुक्ति खालामदों बेखौ जेलाव जोबदों आरो जाय माने उइनेस जादों दिनै बिथाङा दिनै बिटिआर सोरखारखौ सालायदोंमोन दे रायजो राजाया एक्सेप्ट खालामदोंमोन नाथाय जोबोद दुखुनांथाव जे मोननांगौ मोन्थायफोरा क्लियार जाजोबलायाखै दिनै मार्टिसफोरनि मोन्थायाबो क्लियार जायाखै दिनै जिउ जोबलांनाय हारिनि थाखाय हाथियार दैयैनो बर' रायजोनि मुङाव जिउ बावलांनाय जोहोलावफोरनि माने आथोमाफोरखौ खुनु माने सनमान होआखै बिनि गेजेराव जोबोद साननो गोनां दुखु गोनां जाय हारिया जाय माबाफ्रा सोरखारफ्रा दिनै आथोमाफोरनि सायाव हाथियार दैयै जिउ बावलांनायनि सायाव दिनै जोहोलावफोरनि बिखयै साननो रोङैया दुखुनांथाव मानो होनोबा जाय जोहोलावफोरनि आथोमाखौ जेसेबांनाखि सनमान होनो हागोन रेसपन्स होनो हागोन बै हारिया उन्नतियाव फैगोन नाथाय सनमान होनो रोङाबा गावजों गावनो सिनायनो रोङै जाथाया दिनै जालांबाय थादों मानो जादों मानो होनबा एक्सुवेलि जायहा गावनि जिउखौनो रायजो आरो हारिनि नामावहाय आलादा रायजोनि मुङाव बाउसोमलांनो हादों बैफोरबायदि जोहोलावफोरनि आथोमाखौ सनमान होनाया जोंनि बिटिआर सोरखार बा बर' रायजो राजा बा जोहोलाव इन्दिबिफोरनि खोब आर्जेन्ट नाथाय दिनै जिउ बावलांनाय आथोमाफोरनि सायाव जेबो सानाखै मानो होनोब्ला जिखिनि दिनै मोजोमसे जिउखौ लानानै सफैदों सुक्ति खालामदों केसआ उइद्र' जायाखै आरो बिथांमोनखौ अननायै लहानि फानजारियावसो लहानि फानावसो फोनांथेनानै दोनदों बेयो अननाय बिनिखायनो थार्ड पलिटिकेल पार्टिखौ जे दादों जोबोद गोथौ साननानै जाथि उथानि फारसे साननानै इयुनाव दिनै माबायदियै दिनै हारि आरो ओनसोलखौ दिनै फोथांनानै दोनगोन बिनि बिखयैबो एक्स एनडिबि इउनाइटेड फ्रम बिथांमोननि गोसोआव गोथौ सानखांनाय दं आरो डिआर नाब्ला सारनि जे थांखि आलादा बड'लेण्ड रायजो दानायनि बिथांमोनहा थांखि दं बै थांखिखौ लानानै दिनै नैबे थार्ड पलिटिकेल पार्टिजोंनो गोबां बर' रायजोनि आरो बिटिआर राव थानाय बिभिन्न जनजातिनि फारसे बड'लेण्ड सोमावसारनायाव जे खहा जालांदों बैफोरबायदिनो माखासे मोनथाय आरो माखासे उन्नतिनि फारसे सानखांनानै हाथियारखौ गथायबोजोबब्ला हाथियारनि अनगायै जे पलिटिकेलजोंनो दिनै फासायजानो गोनां जाबायब्ला पलिटिकेल लाइनावनो फैनानै रायजोखौ सेबक खालामलांनो गोथार आरो थांखि